Halo nih लोगोफोर जों दिनै थाइजौ खाजि जानो नागिरदों आरो ओमफ्राय नै बानलु सिब्र लादों बानलुआ थोनाय नङा होनदों आरो लोगोफोरा नै आसोल मेनानो इयो थाइजौ हानग्राया इयो आरो थाइजौ हानग्राया इयो ओमफ्राय आरो जों गासै जाग्राया सयजोनाव दा ओमफ्राय सासेया हाबाय दं थाइजौखौ नै मोखांखौ देखायनो लाजिनो बारा भिडिअ नुजाफेरा नालाय ओमफ्राय आरो नै सासे थाइजौ जाग्राया थाइजौखौ हाबाय दं नै दासो लेमदो र' दै नै थाइसेया इयो मोनबाय दै थाइजौआ नै इयो नै सेवबाय आरो जानो जासिगोनानो आरो 2141 वाव गाइस लगायबाय नै माल लांनो फैलायदोंमोन खोमा लेक्टरा लेभेल कम्पानि फैयाखै मा दैयानो एफा गिदिर itu siapa lagi impact keren lagi boleh naik game gelene लोगोफोरा फैजोबखायोना फेसबुकनिया 55 56 माबा 60 नै दा जाबाय आरो जोङो एकदम मोनसे जायगायावनो जादों आरो लाइखौबो बेलेग लायाखै नै आं लागोन आरो ना होमबाबो एसे सासेया बेलेगाव लायोनो एबार बिमा सुक्तिनि नाखि मेथाइ खोनासं एसे एन्जय खालाम नै आंबो जानो नागिरबाय दै नै आखायाव लादों आं
Mày Berat tuh tau. Berat mudah lah deh. Geritar. Banlu sih bro jeng. Banlu kesem. Birat interesting. Haju jangan naik party. গান চাই নেকি গান Gimana bang? Suka বিদাসন পুলিশ আনালি संख्रिया खम जादों आरो नै ओमफ्राय होदेरबावदों Bapak sendiri itu. Ah. नै खाथियाव नै थाइजौ खाजिया जों बारा मोजां हादिया आरो सिखादों हादों नालाय गिदिर गिदिर जादों हाखु दाखु जादों बारा रेडि खालामनानै जायाखै आरो जोङो मोजाङै हाफ्लेयाखै आरो Ma video biak kita tengah mata na. Recorda. अटम नाखाय बै सासेया जाफैयाखै दाबो गेम गेलेबाय दं इयो Game pakla. गेम पाग्ला दै इयो मोनसेयानो